नाय तंगनाय जत खापानी ताहकताय बक संग चिनि कक टीवी कक बरक न्यूज कक तमानि बिसिंतै जतन लामसगो आं तंग नंग लगे राकेश फायदे तिनि कक तमारनो जों सायमालाय साबानो खापानी ताहकताय बक संग रजत सायमानो जे ताबुक ओ जे तंग जरावो तिप्रासारक तरक तरक वानसा दफानि बररक बाय एबा वानजै दफानि बररक बाय गसबजागनानै नायतंग माने एबा हा सेकजना नायतंग माने तंथाय सेकजना नायतंग माने नर जत्तन सिव फियाबा सिवै तंगबो सिया हाहाय बाक्सा बाक्सा कमेन्ट खालायो आं मियाफुरो नुखा आंनि कमेन्ट बक्स जे नों मेडिया दा ना नों लिडार दा आनो सुंगो माने आनो कमेन्ट खालायो मेडिया दा नों लिडार दा आं तामनि लिडार फेबा आं ओ कमेन्ट डाइरेक्ट न फुनगोरि मानो ओ कमेन्ट स्क्रीनशॉट नारजा आं ओ कमेन्ट फुनगोरि मानो फेबा आं कमेन्ट फुनो गया आं सानामु सुमाखे मसि कमेन्ट खायफान दंदे खायफान दंदे आनि कुनु नरक बाय लेना देना गरै नरक बाय मेटार गरै आनि पलिटिकल बाय कुनु मेटार गरै जास्ट आं तिप्रासानि अंगै तिप्रासा कक्तम फुननाय अंगै तिप्रासारनि बागै आं कक सावो तिप्रासारक नि बागै तिप्रासारक जे अबहाय तंगमानि जरानि कक न जों उराम खरसाय दिवो जों अर कुनु लिडार या साबन लिडार नुखाबा बोले आनो बोमुं मानो आं बोमुं बो कायलिया कमेन्ट बतंगो कमेन्ट आं फुनगलिया आं सानानि मुसंगो जे 10 नि ककनो जों अबहायके साइतंफोरो जे अबहायके कमेन्ट खालायनाय नों कि तिप्रासादा ना नों 10 दा ना नों तिप्रासानि यांदा सापर्ट दं ना 10 नि यांदा सापर्ट दं बीजेपी सरकार खलायै बीजेपी पार्टी खलायै 10 नि लगे तंगै वानथान सापर्ट दंगै दंगो तिप्रासान सापर्ट गरै हायदा कक आं 100 बार सानाय वानसानि ककनो आं सावो बीजेपी पार्टी ओ जे तंगै तंनाय तिप्रासारक जे ताबो तंग जरावो जे तारा बांगाली दलक जे कक साइतंग माने कक न तांगै फिरक या तामगै कक साया माने से बीजेपी नि पार्टी ओ तंनाय तिप्रासारक बो ओ ककनो सायमान ब्ले CPIM ओ तंनाय तिप्रासारक बो ओ ककनो सायमान ब्ले IPF तंनाय तिप्रासारक बो ओ ककनो सायमानो तिनि कांग्रेस तंनाय तिप्रासारक बो सायमानो तिनि तारा बांगाली दल संगठन खलाय तंनाय बरबो सायमानो सायमानफोरनो साया जेबरो तिप्रानि जेताबो बुबाग्रा चंजाक बुबाग्रा हिनि बर्तमाने बुबाग्रा तंनाय महाराजा पद्मकिशोर देवबर्मा राजानि बुसुक बसाफ्रो हंके रिएक्शन लायो ताई सोशल मीडिया फुनो हंके कमेन्ट खायलायो न मेडिया दा ना न लिडार दा हने रां खक्सा खौनि ना हारसा लायो रां खक्सा खौनि बायनो लुकुराव पायना नायो रां खक्सा खौसु बायनो बुnya बुतक खलारि मानो आं सानाय सिराय ककनो आं तामनि लिडार खाबा साबनि लिडार खाबा आं बो पार्टीनि लिडार आं फुनगुरि दे आं कुनु पार्टीनि लिडार या आं जास्ट तिप्रासा अंगै तिप्रासानि ककना आं सावो तिप्रासानि ककना आवै मुंग्रिवो आं तामनि लिडार खाबा नोंबो सादि तिप्रासानि ककनो आरि नोंबो सादि तिप्रासानि ककनो नन साननि सा बादा खायबा ताबो तारा बांगाली रक কৈলাসর আমরা ধর্মনগর আমরা আগতলা আমরা ত্রিপুরা আমরা খোয়াই আমরা টেলেমুরা আমরা হিনি তমানি নর খনায়া নর খুজু মুঠুবজা जेफोर बुबाग्रा पद्मकिशोर देवबर्मा जेफोर कक साइड दंगो अफोर अंकाय नर बियानि फाय तारा बांगाली दल साइड दंगो नर बियां थां आबार कमेन्ट खायलायो न लिडार दा न मेडिया दा ताम कगाबो साबनो हिमानि खलायाबो नांखायसो नेता बंमानो नरनि सागात जों नरनि स्लाइफान जों नेता मानो लेखाफोरा गरै मानो आरे तामाय तनायबा नेता आंनानै बखरक तंना नाङानो बखरक खालामनो नाङानो बखर बाजि वानसनो नाङानो सागा हायनो तैना आफुथि बासते बासै दङ बाय इंग्लाक खक्सा खनै मासा मबाय खक्सा खनै मानो बाय खक्सा खनै बुइनो रिम बाय अब अंग्लाक
आनो केंद्र तिनी कमेंट खायो आं साइमानो आं साया आं बयबे साना मुसुंया बयबे हिना मुसुंया जास्ट आं तिपरा सानि गिसां कक साइतों आं तिपरा सानि कक साइतों थाने तामने बागले नों media दा नों नेता दा न लीडर दा ने आं सोंजाकबा कमेन्टआव कक तामाबो खाबां दावताय बक्सं आं मिया कक सामान दङ वानसानि राजा साबो आं ताबो बरुतुगै कारि माया वानसारंनि राजा साबो आं अनेक अकरा जागारावनो आं कक सोङै नायखा वानसारंनि राजा साबो दं वानसारंनि दासनि बिसिंग देबनानि बिसिंग बा शिलनि बिसिंग नाकिबा सरकारनि बिसिंग साबो ओ त्रिपुरा हानो चालगै साबो राजा शासन खालायखा वानसानि बंशआव ततं होनै आं सोंगो गोरै त्रिपुरा सानि हिंगा गोबां मा दङ टेलिभिजन संनि हयदा दङ महाभारतनि सिमिंनो इतिहास दङ त्रिपुरा हा महाभारतनि सिमिंनो चालौजागै फैयो त्रिपुरा हा जिनि त्रिपुरा सानि राजा दङ जिनि त्रिपुरा सानो हानो शासन खालायो जिनि त्रिपुरा सानो ओ हानो रक्षा खालायो जेफोर महाराजा बीर विक्रम किशुमानिक बहादुर देवरमा जेफोर लागमा चावो अफुरो जे कांचन प्रभात देवी महारानी कांचन प्रभात देवी मगर इंडिया बाय एग्रीमेंट खालामनानै परेवसे 102 फायो अब इतिहास दं बोले अंगा बाहाय सिनि त्रिपुरा सारावखाय तागुबो बुनि लगी हा दंबा सिनि त्रिपुरा सारनि तांजानाय र बीजेपी दङ अबहाय सीपीएम दङ अबहाय कांग्रेस दङ अबहाय आईपीएफटी दङ अबहाय त्रिपुरा मथाबो दङ अबहाय त्रिपुरा मथाबो बिसास करि बरक दङ आंनि जिबो बिसास करै हायफनो त्रिपुरा सारनि जेता कक सादानि हिंखाय आं गुबै हिनि वानसगो आं आईपीएफ तोरनि डिमान्ड त्रिपुरा लैंड आं अबो साजागो बीजेपी रनि सबका विकास आं अबो साजागो सीपीआईएम रंनि 19 दफाय दाबी आं अबो साजागो ताम साजाय दनायबा केंद्र बसाजमातै सामुं सिंनो नांनाय बीजेपी रनि स्लोगान सबका साथ सबका विकास दांखा बिना सिंगो विकास दा विकास इंगिया बिनास इंना दिगि थांगै दङ विकास बिखौ बाहाय केंखाबा हासो खाताय कामिं अंचल गुरि नायला बाहाय केंखाबा जेता बीजेपी ओ कार्यकारी खालाय तनाय बरक सिमनो जे फाइमानि चालायखा बागलायखा पाब्लिक रक्ता मानबा पाब्लिक रक मुख समायाबले जेता हिमै तनाय ब सिम मानो जे हिमिया हिमै माया नुखुं चलिया बरक ले तां मायाबा साबके मान साबके मायाबा गाबं गलक तन जमाय खलाया देबा त्रिपुरा मथाबो सेमान दैनो लिडार रकनि बागै आबो आतिंगो त्रिपुरा मथाबो सेमान दैनो जे पार्टी खालायनाय जे चंजाक बरनो बागलायो बरनो चालायो जत पार्टी न आबहाय आं कायसनो हिया जत पार्टी न आबहाय बरक माना फुरो हुंके इलेक्शन फुरो चौमारी फुरो हुंकाय कामिं कालायो फायदे आबो आगी नि बुरिसिबुरां कगतंगो माला फानगोनां चाना फुरोखाय थांनि जेराव थांदि तापां हाकराक तांना फुरोखाय फायदि जेराव फायदि माहाय जेफोर तापां तगै बलं तगै फायानो आफुरु बलंनो मुफुनानै बागै पाल खालायै दा रुवा तलां थांलायानो आफुरु सिमिसिननो सामु दै गोसां खानेनाय थान्दा सरबस खानेनाय माइ चारेनाय मिस्टि जानाय कगदै सानाय जेफुरु बलं तापां हाकराक हगै पाइ साखै बेराय दिवानो आफुरु हंगायनो माला फानगोनां राथार सालायनानै जरावो हंगाय
nono tai sahalang liya borok simin sa senaya puru nang tai khobor pon mangla bo dino rathano bo dino butharno o mala phanganang no bo din chalai no nang tai siglak obo hahai joto pati ona bahai ang sanamu sumani ke mono tabuk je o tong jorawo chalai phan tong di nalai phan tong di piaba kok thancha ngnani nango mansi nang tipra motha moji phaidi IPFD moji thangdi BJP o moji thangdi CPM moji thangdi kentu ba tipra sa tong nai rong no thancha khlai kaisa kok no sajidi mansi party sebai phaidi party sebai thangdi ang ani abo sanani ani ଅଧିକାର grei जों कक्टमा फुंनायसि नंनि पार्टीयाव जानजानि पार्टीयाव बदल तंग तैनो खरांथि सादिसि हिनो आं जे ताबुक तारा बांगाली दलक जे हिनै तमने कगनो खरांथि सादिसि हिनो नरनो पार्टी सबाय फाइबायदि एक जागा तंगदि हिया नरनो ओ कायसा नंनि पोस्ट कथर जागानि तेखा जागा नरसि कोन फाइबायदि हिया आनि सानानि ब अधिकार गैयाबो नरक पार्टी सबाय फाइदि पार्टी सबाय थांदि आनि सानानि अधिकार गै फियाबा आनि सानानि अधिकार जेता डेमोक्रेसि रुलो जिनि साथाय थानसा खाय कक बाक्सा खाय तंगनानि नांगौ अबसि जों सावो थानसानि बिसिंतै गोबां मो सामुं खालायमानो तामो डिमान्ड खायमानि बिको 6 मास 20 मास ओंगै थांगा आरे चेरेरनो फुटलाय मुथुंमा हाय अबहाय ओं दङ साबुनि खसकानि मलक तंगै अबहाय ओंगै तंना आव बसकां साला सराय सायमानाय खाबां दावताय बक्सं आं अबन सानामो जोंगो जे आनि चेनेलाव नायतनाय आनो जे कमेन्ट खालायतनाय अबहायरनो मथाकदि अबहायराव साया आं साबुनि नेता ओंखाबा साबुनि लिडार ओंखाबा आं टिपरा सानै कक सावो आं कुनु पलिटिकल लिडार करै आनो पलिटिकल कि बय बेबाक्सा जिना बो टिपरा मथा लं लिभ एबा IPFT लं लिभ एबा नैनि नोंको BJP रंनि स्लोगान खोनाबा आं बर थांरि मतंबा आं कुनु पलिटिकलनि फ्लेग रंबै आं कुनु बाना रंबै आं कुनु पलिटिकल खाइया आं कुनु पलिटिकल लिडारिया अबहाय कमेन्ट अनुखांगाय जों सानामु सङो हायफोनो आं बोखाना मेथाइबो कायसा गान दंगो उसा संनि गान बयबा सानायनो बयनि मुसंतै कक थाइसा थाइनै माजरा बेरै माने अ गानो खोनावै आनि बोखाना मेथाइबो बय सानायनो जों कक्टमा फुनगै तंमानि न साजैया अंगै बय सानायनो केबेक नायनो अबनो तंगो बयबा सानायनो बयनि मुसंतै कक थाइसा थाइनै माजरा बेरै अबरंनो बयानो माजरा बेरानि नायो बा आनो साजै यांनानि नायो अबन बागैना आं अ ककरनो माने बोखाना मेथाइ बै तनेव खाबां दावताय बक्सं सानामु संबो साया तावफानो अमहायरक खिलायमानि अमहायरक कमेन्ट खालायलायमानि जाया जे ताबो ओ तंजारावो थानसा बाहायखि तंनानि बाहायखि सिनि दाबि रंनो जों तै मानानि बाहायखि सिनि टिपरा सावनि कामिं हाम कराय खायनानि बाहायखि चेराय दंनि थिनां फिउचार तेबो स्कुल काहाम डक्टर कंगो हॉस्पिटल काहाम लामा काहाम बाहायखि सोलामलांनि अबनो सि चिन्ता नां खायनि नांनाय हायनो कक सांबाय गलाक इंगे खाबां दावताय बक्सं तिनि सावसा जरानि नरक बाय कगलाम सालायमन पान्दा अरनो खलल बायसावानो जतनो हामबाय सिनि कक टिभि नायतम बागै जदिनो आनि कक साया चुया तंखा हंके बा आं सामानि कक वानसुगै बाबि उइ नायै जदिनो बोखावो नांखा हंके कमेन्ट बक्सआव कमेन्ट खायसादि फियाबा ओ जे खरकसा बरक कमेन्ट खायमानि हाय मीडिया दा नों लिडार दा हिमा हायरक कमेन्ट दाखलादि हिंगला आं बसकांनि दिनो हंके आं कमेन्ट ब्लुकरं बसकांव तै फुनुक पाइनाय
o comment no ang lukurong bo sakang go tui phunu painai jodi no oba haike comment khlai tongkha hangke hamjagya hangke nung ta naidi khana musung hangke nung ta khanadi khana musung khai khanadi bujina musung khai bujidi rengna musung khai rengdi sina musung khai sidi tawo comment oba haike ta khai di hangke jotana hambai khapang tau tai buk song nai tong de choya gari chini kok tv